बिटिआर सुक्ति जानाया प्राय 8 मास जालांबाय जिहेतु जानुवारि जादोंमोन दिनै आगस्ट सेप्टेम्बर मोनबाय आरो सरासर उइदिन 6 मान्थ 6 मासनि गेजेरावनो इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ एग्रिमेन्टआव लिरनाय दं किन्तु हयथ' बे बायदिसिना बे कभिड-19 बायदिसिनानि थाखाय बेखौ थाब इमप्लिमेन्ट खालामनो हानाय जायाखिसै बेनिफ्राय जोंनि साइडनिफ्रायबो जों बारे बारे सरकारखौ बेखौ आसाम सरकार भारत सरकार मोननैबो सरकारखौ बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो होननानै प्रेसार होबाय थानाय जादोंमोन आरो बे प्रेसार होनायनि रेसपन्स हिसाबैनो आसामनि गिबि मन्थ्रि आरो फाइनान्स मिनिस्टारा बावैसो हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामसै होननानै उइदिन 1 मान्थ 1 or 2 मान्थ बेखौ इमप्लिमेन्ट खालामसै होनना बुंदों किन्तु मास मोनसे मोननैनि गेजेरावनो बिटिआर सुक्ति गासैखौबो जों इमप्लिमेन्ट खालामजोबनो हागोन बे नङा किन्तु पर्यायक्रमे बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामगोन जों आसा खालामदों आरो बे बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनाय बेलायाव जा बयनिख्रुइबो गिदिरसिनानो जाबाय बाउन्डारि एक्सटेनसन बर'लेण्डनि सिमा बांहोनाय आरो बिनि थाखाय अन्तत कमिसन मोनसे दानायनि बाथ्रा दं आरो जों आसा खालामदों आसाम सरकार आरो भारत सरकारा बे बाउन्डारि एक्सटेनसन आरो एक्सक्लुजननि जि बाथ्रा बेखौ लानानै जि कमिसन दानो गोनां दं बेखौ दागोन आरो बेखे बयनिख्रुइ इम्पर्टेन्स बाथ्राया बेनो बाखि अन्यान्य जिफोर माबा दं मा बुंगोन क्ल'ज एन्ड सेक्सनफोर दं बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बारा गुदु बाथ्रा नङा खारन इन्स्टिटिउसनफोरखौ केबिनेट डिसिसन लानानै डिक्लेयार खालामनो हागोन इटिमेट मोनसेथ' डिसिसन जाखाबायानो मोनसे इमप्लिमेन्ट खालामबाय जे बर' मिडियाम एजुकेसन माबानि थाखाय सेपारेट डिरेक्टरेट बे जाबाय किन्तु जोंहा बयनिख्रुइबो मेजर माबायानो जाबाय बाउन्डारि एक्सटेनसन आरो कारणा बाउन्डारि एक्सटेनसन जायोबा माबायाबो बांगोन कनस्टिटिउसनआबो बांगोन दा बेखायनो बेखौ डिसिसन लानो थाखाय मोनसे कमिसन दानाय जागोन आरो आसा खालामदों बे उइदिन 2 मान्थस बाउन्डारि इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बे इस्यु जि कमिसन दानो गोनां बेखौबो दागोन खारन बेखौ दायोबासो जा बाउन्डारि बाउन्डारि माखौ एक्सटेनसननि बाथ्राखौ डिसिसन लानो हागोन इटिमेटे जोंनिफ्राय 1100 भिलेज आरो बेखौ सरकारनि खाथियाव साबमिट खालामनाय जाखाबाय आरो मेप मोनसे जों बानायना होखाबाय बबेहालागै बर'लेण्ड जानांगौ आरो बेखौ बे कमिसना डिसिसनखौ बिथांमोना भेरिफाइ खालामगोन नायनांगोन स्पट भेरिफिकेसन खालामगोन आरो डकुमेन्टारि भेरिफिकेसन खालामगोन आरो बेखौ माबानानै भेरिफाइ खालामनानै जुदि थिग मोनोबा बेखौ लोगो लोगो डिक्लेयार खालामगोन आरो जों आसा खालामदों बेयो उइदिन 2 मान्थस नङाबाबो किसु मासनि भितराव बे कमप्लिट जागोन जुदिও जा फाइनान्स मिनिस्टार आसामनि फाइनान्स मिनिस्टार चिफ मिनिस्टारा उइदिन 2 मान्थस बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बुंदोंबो उइदिन 2 मान्थस कमप्लिटथ' जानाय नङा किसु हयथ' जागोन जेरै एनडिएफबिनि केस उइथड्र खालामनाय बाथ्रा दं आरो बे केस उइथड्र खालामनाया इसेबां इजि नङा खालामगोन किन्तु बेखौ मास मोनसे मोननैनि भितराव फोजोबनो हाया खारन केस रेकर्ड नागिरजोबनांगोन दासिमहालागै एनडिएफबिनि एगेन्स्टै जाबसिननानै जेसेबां केसफोर दं बे केसफोरखौ नागिरनायावनो खमावनो 2-3 माससो नांगोन बेनिफ्राय जोंहा रिहेबिलिटेसन बाथ्रा फैबाय बेनिफ्राय रिहेबिलिटेसनावनो बे किसुमान स्किम होनाय बाथ्रा साकरि होनायनि बाथ्रा बिभिन्न गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टआ रिक्रुटमेन्ट खालामनाय बाथ्रा दं बे गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामो आरो बेखौ पर्यायक्रमे लासैनो खालामनांगोन खनसे खनसेनो उइदिन 2 मान्थस कमप्लिट जायाबो जानो हागौ किन्तु जों बेखौनो आसा खालामदों जे वान्स इमप्लिमेन्टेसना स्टार्ट जानाय मिन्स बे कन्टिनिउ जालांबाय थागोन आरो हयथ' 6 मान्थ बा 1 इयारनि भितराव कमप्लिट जाहैगोन जों सानाखै जों लुगैयाखै जे उइदिन 2 मान्थस कमप्लिट जानांगौ होननानै किन्तु स्टार्ट जानांगौ स्टार्ट जायोब्ला बे कन्टिनिउ जालांबाय थागोन आरो जोबगोन भारत सरकार आरो आसाम सरकारा बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मोनसे इनिसियेटिभ लाजेनबाय बेनि थाखाय जोंनो गोजोनथाव बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारिया बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामा होनना बुंदों बिटिआर सुक्ति जेबो गैया होननाबो बुंदों मालाबा समाव जिर' होननाबो बुंदों मालाबा समाव दावदै गला होनना बुंदों किन्तु दावदै गला ना जिर' ना मा बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामबा बे प्रमान जाहैगोन दिनै हाग्रामा महिलारिया आसलथे बुंनो थाङोब्ला थांनाय 17 बोसोर बिटिसिखौ सासन खालामनाय रायजो राजाफोरनो जेबो होनो हायाखै आरो बेखौ होनो हायैखाय दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव नैबे बिसायख'थियाव माखौ लानानै मोखां दिन्थिहोगोन बिनि जेबो उपाय मोनैखाय थगाय थुसि रायजो राजाफोरनि जि एटेनसन बेखौ गुबुन फारसे द्र' खालामनानै बिटिआर सुक्ति जेबो गैया दावदै गलासो होनना बुंनानै आरो खनसेबाव बिटिसिनि गादि दखल खालामबावनो हायो नामा बेबायदि मोनसे अपसेस्टा खालामदों आरो जों फोथायो बिथांनि अपसेस्टा बिथांनि नाजानाय फेलें जागोन कारण रायजो राजाफ्रा बिथांखौ कुनुदिन फोथायलिया
कारण बिटिआरआ मोनसे प्रेक्टिकल आरो जातिनि प्रग्रेसिभ मेन्टेलिटिखौ लानानै दानाय मोनसे सुक्ति आरो बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामबा दुलाराय बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो जाति जनखौ जौगानो हागोन थांना थानायनि खाबु मोनगोन आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय बे सुक्तिया जोबोद मोजां जागोन आरो बेनिखायनो जों गासैबो रायजो राजाफ्रा बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट जाजानायखौ लुगैयो आरो पार्टिकुलारलि जों इउपिपिएलआ जुदि सरकार दानो हायो बे बिसायख'थि देरहानानै अब्ला बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों इमप्लिमेन्ट खालामनानै जोंनि ओनसोलाव थांनानै थानाय गासै जाति जनगोष्ठिफोरखौ मोजाङैनो सुख गोजोनै जौगानाय महरजों थांना थानायखौ जों नाजागोन बेबायदि थांना थानायनि बेबस्थाखौ जों लाबोगोन सनितपारा बिश्वनाथ जिल्लानि माखासे ओनसोलानो बेहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव गासैबो सनितपारा माबानि गासैबो ओनसोला हाबजोबनाय नङा खिन्थु साम पार्ट जिखिनि एरिया कन्टिगुवास ट्राइबेल डमिनेटेड एरिया ट्राइबेल इनहेबिटेड एरिया बेखिनिया बिटिआर ओनसोलाव हाबगोन कारण बिटिआर बे सिक्स सिडिउल काउन्सिला मोनसे कन्टिगुवास मोनसे बाउन्डारिनि गेजेराव थानो गोनां जायो कन्टिगुवास बाउन्डारिनि गेजेराव बेनिखायनो कन्टिगुवास जिखिनि ट्राइबेल गामि बेखिनिया बिटिआर ओनसोलाव हाबगोन आरो बाखि जायफोर लेरेट थेरेट गोजान गोजान हारसिं हारसिं गोसारनानै थानाय गामि बेफोर खिन्थु बिटिआर हाबनाय नङा बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ बेखौसो खावलायनो नागिरदों जे जों इतिमध्य 1100 भिलेजनि लिस्ट होखाबाय आरो मोनसे मेप होखाबाय बे मेपनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा बिटिआर ओनसोलाव हाबगोन बे लिस्ट होनाय गामिफोरनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा गासैबो बिटिआर ओनसोलाव हाबगोन खिन्थु बाखि लिस्टनि बाहेरायाव थानाय बा जोंनि जिखिनि मेप होदों मेपनि बाहेरायाव थानाय जिखिनि बर' गामि बे स्पेसियेलि जा डेजार्ट मा बुंगोन लेरेट थेरेट गोजान गोजानै हारसिं हारसिं गोसारनानै थानाय बेबायदि गामिफ्रा खिन्थु बिटिआराव हाबनाय नङा बेफोरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबगोन बेनिखायनो गोनो गोथो जानांगौ दरकार गैया कन्टिगुवास एरियायाव थानाय बर' गामिफ्रा बिटिआर हाबखागोन बेखौ बिथांमोन खाथां जायो होननानै निश्चिन्त मोनै थानो मोजां आरो जायफ्रा लेरेट थेरेट लिंक गैयाजासे हारसिं हारसिं गोसारना थानाय गामिफोर बेफोर खिन्थु बिटिआर हाबनाय नङा कारण बिटिआरआ सिक्स सिडिउल काउन्सिल जानायखाय बे मोनसे मोनसे टेरिटरियेल बाउन्डारिनिफ्राय थानो गोनां जायो आरो बेवहाय बेखौ सिक्स सिडिउला बेनो जे मोनसे टेरिटरियेल बाउन्डारि भितराव थानांगोन आरो बेबायदि जानोब्ला बे कन्टिगुवास एरिया जानो कन्टिगुवास गामि जानांगोन बेनिखायनो जायफोर कन्टिगुवास एरिया बिसोरो सिन्था खालामनाङा जे बे बिटिआर हाबखागोन आरो बिटिआर हाबोबा बेयो सिक्स सिडिउल प्रभिजनखौ मोनगोन आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलफ्रा हारसिं हारसिं गोसारनानै थानाय बिसोरो बर' अट'नमास काउन्सिल थागोन आरो बे बर' कसारि अट'नमास काउन्सिला आसाम स्टेटनि स्टेट एक्ट मथेसो मोनसे अट'नमास काउन्सिल हिसाबै बाहायजागोन आरो बिथांमोनाबो अबसे मोनसे काउन्सिल थागोन चिफ थागोन एमसिएलए थागोन खिन्थु पावार फांसना आसाम सरकारजों नियन्त्रण खालामजानाय जागोन खिन्थु बिटिआरआ मोनसे इन्डिपेन्डेन्सै दङ बेयो दा नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों अन्तत बिटिआर ओनसोलाव थानाय बिटिआर सरकारा आसाम सरकारनि सायाव डिपेन्डेन्ट नंलिया प्राय इन्डिपेन्डेन्ट रोखोमै शासन खालामनो हानाय बेबस्था मोनबाय कारण थाखा फैसाखौबो दिनै डाइरेक्ट फान्डिं सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट मोनसिगोन खिन्थु बर' कसारि अट'नमास काउन्सिला आसाम सरकारनि सायाव सम्पुर्णयै डिपेन्डेन्ट जागोन फारागा बेनो बेनिखायनो आं खावलायदों बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ जे कन्टिगुवास एरिया जायफोर दं बिथांमोना निश्चिन्त मनैनो बिटिआर ओनसोलाव हाबगोन आरो जायफ्रा आइस'लेटेड एरिया गामिफ्रा गामि गंसे बिदि गोसारना थानाय बिथांमोना खिन्थु बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबगोन बे फारागखौ अन्तत बिथांमोना क्लियार जाना लायोबानो आं सानो गोनो गोथो जानाङा आरो गोनो गोथो जायालासेनो जिहेतु मोनसे जिखुनुबाबो काउन्सिल मोनसे काउन्सिल हाबखागोन हय बिटिआर नहय बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेयाव हाबखागोन बेनिखायनो गोनो गोथो जायाबा मोजां जायोबाथ' जों आसा खालामदोंमोन उइदिन अक्ट'बर जागोन होननानै उइदिन अक्ट'बर जायोबाथ' थिगानो बायसान्स उइदिन अक्ट'बर जायालासेनो एसे बाङोबाबो जों बारा खर' सायाखै जोंहा जोंनि थाखाय बे पजिटिभ मोजांसिनसो जागोन माथो जोंहा बे खस्थ' बांगोन आरो बेल'सो ओरैनो दाहालागै जिखिनि माबा मोनदों बे बुथ कमिटि भिलेज कमिटि बेफोरनिफ्राय जिखिनि हिसाब फैदों अन्तत 30,000सो भट दासिमहालागै कालेक्ट जाबाय बे भैरबकुन्द समस्तियाव इउपिपिएलहा 30,000 भटआ कालेक्ट जाबाय थांनाय बाराव 2015आव रिपेन डेमेरे मात्र 13,000ल'सो मोनदों 13,500 बेसेबांबा भटआ देरहादों
खिन्थु जों दासिमहालागै अन्तत 30,000 भट कालेक्ट खालामनो हाबाय आरो हयथ' बे बांनोसो हाबावगौ किसु सम मोनोबा जों बांबावनो हागौ बेनिखायनो जों देरहानाया कनफार्म जानानै दंखायो